खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायबाय। रबिबारखालि सर्बानन्द सनवाला आरो धर्मेन्द्र प्रधानमोना बागजानाव थांगोन। फैगौ सानथामनि गेजेराव 20-25 रोजा सोद्रोमाफोरा बाहेरा रायजोनिफ्राय आसामाव हाबफैगोन। ऋतुपर्न पेगु बुथारनाय जाथायखौ CID नायबिजिरनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। GMCHआ कर'नानि हटस्पट जन जाबाय। दानिया आबुं रादाब। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय सालबारि फरायसालिमानि नब्लाङाव दुलाराय फरायसा आफादा बानजायनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों देग्लायनि 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गुन गोनां फरायसाफोरनो गथायनानै होयो। मख'नो गोनांदि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बांसिन नाम्बार आवथायनो हानाय 60 गुन गोनां फरायसाफोरनो दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबोदों। 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय हाबाफारिखौ सामलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों तामुलपुर गोजौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि डॉ रुपाथि सरगयारिया। माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन सालबारि कलेजनि प्रिन्सिपाल जगत चन्द्र बसुमतारी, साहा गुवाहाटी कलेजनि प्रिन्सिपाल डॉ सानसुमा खुंगुर बर' आरो गोबांसा गेदेमा मोना। माखासे साननिफ्रायनो गोख्रों सावरायनायनि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवाला गाबोन रबिबारखालि तिनसुकिया जिल्लानि बागजानाव दावबायहैगोन आरो खौरां लाहैगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि मन्थ्रिनि अनगायै मिरुनि पेट्रलियाम मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानाबो गाबोन बागजानाव दावबायफैगोन आरो खौरां लाफैगोन। बबेखानि सर्बानन्द सनवाल आरो धर्मेन्द्र प्रधानमोना बागजानि अर नांनाय जायगासालियाव थांनायनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव फसंनाय रैखाथि बादाफोरावबो नायगिदिंहैगोन आरो भुगिनांनाय रायजोफोरनि खौरां लाहैगोन। मख'नो गोनांदि बागजाननि जाथायाव माखासे सान बारलांनायनि उनावबो दिनैसिम गिबि मन्थ्रिया दावबायहैयैनि थाखाय रायजो नाङै सावरायलायनायफोराबो सोलिगासिनो दं। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि लकडाउननि जुनै गुबुन रायजोआव थाबथानानै थानायफोरा दासिमबो गावबागाव न' फारसे फैगासिनो दं। गुबुन रायजोआव थाबथानानै थानाय जोबथा खोन्दोनि माइग्रेन्ट लेबारफोरा न' फारसे गावसोरनि दावबायनायखौ जागायबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला केरालानिफ्राय गं-5 रेल, कर्नाटकनिफ्राय गं-2 रेल, महाराष्ट्र आरो दिल्लीखौ लानानै गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्राय गंसे-गंनै रेलगारिया आसामनि लेबारफोरखौ लानानै दावगायबाय। बबेखानि बै रेलगारिफोरा फैगौ 15, 14 आरो 16 जुनखालि आसाम सौफैगोन। रिपर्टनि बायदिब्ला फैगौ सानथामनि गेजेराव बाहेरा रायजोनिफ्राय खमैबो 20-25 रोजा आसामनि माइग्रेन्ट लेबारफोरा आसामाव सौफैगोन। गुवाहाटी नुनमाथियाव शुक्रबारखालि बेलासे ऋतुपर्न पेगु मुंनि सुबुंखौ हानजायारि गाग्लोबनानै जिउ फोजोबनाय जाथायखौ CID नि जोहै नायबिजिरनो बिथोन होबाय। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवाला दिनै बे बाथ्राखौ फोसावदों। बबेखानि जाथायनि सा 5 दायनिगिरिफोरखौबो नुनमाथि पुलिसआ एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामजानाय दुथांफोरखौ फारियै दुलाल आली, इब्राहिम आली, मनोहर खातुन, हुसैन आली आरो आरमान आली होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि बेलासियाव नुनमाथियाव दुथांफोरा हानजायारि गाग्लोबनानै ऋतुपर्न मुंनि सासे लाइमोनखौ जाथायसालियावनो जिउ फोजोबदोंमोन आरो बे जाथाया रायजोनाङै दुंहाव थासारि सोमजिहोदों। बेखौबो मख'नांगोनदि बे हानजायारि गाग्लोबनाय जाथायाव आरमान आलीनि फार्निशिं दखाननि CCTV केमेरायाव सेबखांजादोंमोन आरो बे फुटेजखौ बिथा खालामनानैनो दायनिगिरिफोरखौ नुनमाथि पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनोबो सोलिगासिनो दं होननानै मिथिनो हादों। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव आरोबाव सा 3 डाक्टारफोरनि देहायाव COVID-19 पजिटिभ टेस्ट जानायनि उनावनो GMCHआ कर'ना हटस्पट महरै सिनायथि जादों। मख'नो गोनांदि GMCHनि COVID-19 वार्डआव सिबिथाय होनायनि उनाव हटेल ताज बिबान्थायाव क्वारेन्टाइनआव थाहैनाय सा 3 डाक्टारफोरनावबो COVID-19 पजिटिभ मोननो हाबाय। बबेखानि बे समाव कर'ना सन्देरजानाय GMCHनि सा 3 डाक्टारफोरनि देहायारि हालोदा थिगैनो दं होननानैबो सुपारिनटेन्डेन्टआ मिथिहोदों। मख'नो गोनांदि GMCHआ दासिम सा 3 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।